नोंथांमोननि थाखाय नेचार पाब्लिकेशनाव लाबोना होफैदोंमोनबा गाहाम खौरां, गोदान खौरां आरो बे खौरांफोरा जानो हागौ नोंथांमोननि थाखाय ओनसोलारि, रायजोनि, हारिनि, हादोरनि आरो हादोर गेजेरारिनि बेबायदिनो गोबां खौरां नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थायो। 1 नम्बर खौराङाव साख्रिनि खौरां। भारतनि सोरखारनि गोदान साख्रि ओंखारदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामदो। बे जादों इन्डियान कस्ट गार्ड रिक्रुटमेन्ट 2020 नि नेभि जेनेरेल डिउटि जागोन। टटेल पस्टआ 260। बेनिफ्राय फारि-फारियै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नुलांगोन इन्डियान कस्ट गार्डनि नेम अफ द पोस्ट नेभि एबा जेनेरेल डिउटि। टटेल पस्ट 260। बेनि गेजेरावहाय एसटि हिसाबै दङ 13 पस्ट। इम्पर्टेन्ट डेट्स दङ। स्टार्टिं अनलाइनआ 26 जानुवारि 2020। बेनिफ्राय लास्ट डेट अफ एप्लिकेशना 2 फेब्रुवारि 2020। एज लिमिट दङ। एज लिमिटआव बिटुइन 18 to 22 इयार्स। बेनिफ्राय आपार एज रिलेक्सेसना एज लिमिटआ एसटि हिसाबै बेयो जोंना 5 इयार्स रिलेक्सेसन मोनगोन। अब्ला 22 + 5 27 जागोन। बेनिफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसना जाहैबाय 12+, नाथाय साइन्स स्ट्रिमनि जानांगोन। बेयाव मेथ्स, फिजिक्स आरो सेन्ट्रेल स्टेट गभर्नमेन्ट रिकगनाइज बर्ड जानांगोन आरो बेनिफ्राय 50% मार्क्स लाखिनाय जानांगोन जायखिजाया। सेलारियाव दङ 21,700। बेनिफ्राय पे लेभेल 3 नि मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोना सेलेक्शन प्रसेस बेस्ड अन द अर्डार अफ मेरिट डिपेन्डिं अन देयार पारफरमेन्स इन रिटेन टेस्ट, फिजिकेल फिटनेस। रिटेन जागोन एग्जामा। रिटेनयाव पास जायोबा फिजिकेल फिटनेस जागोन, ओमफ्राय मेडिकेल थांगोन। बेनिफ्राय फारियै नोंथांमोना जबखौ मोननो हानाय जागोन। एप्लाइ खालामनांगौनि थाखाय लिंक दंखायो नोंथांमोननि थाखाय। क्लिक हियार बेहाय दं नोंथांमोना एप्लाइनि थाखाय नुगोन आरो अफिसियेल वेबसाइट आरो अफिसियेल नटिफिकेसनखौ नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन। बेनि लिंकखौ नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव एभेलेबल खालामना होनाय जादों। नोंथांमोना बेखौ डिसक्रिपसनाव नायना लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ मबाइल नेटवर्कनि गोदान आरो गाहाम खौरां। एयारटेल नेटवर्कनि थाखाय एयारटेल नेटवर्कआ ग्राहकफोरनि थाखाय गोदान खाबु होदों। बे जाहैबाय एयारटेलाबो वाइफाइ कलिं सिस्टेमखौ एभेलेबल खालामनानै होबाय इन्डियानि गेजेरावहाय। बेनिफ्राय 100टानिबो बारा फन्सफोरा बेखौ सापर्ट खालामनानै होगोन। नोंथांमोनहा बेखौ सुबिदाखौ लानो हानांसिगोन। नोंथांमोननि थाखाय एयारटेल जायफोर बिथांमोननियाव दंजायो बिथांमोननि थाखाय गाहाम खौरां जागोन। इन्डियान टुडे निउज चेनेलाव हगारनाय बादियै, निउज पर्टेलाव हगारनाय बादियै नोंथांमोननि थाखाय एयारटेल नेटवर्कआ वाइफाइनि कलिं एभेलेबल खालामनानै होबाय बयनिबो थाखाय। दा बेयाव गोसो होनांगौ बाथ्राया वाइफाइआ जाहैबाय वाइफाइ कानेक्सना जेसेबां गोजानसिम जागोन बेयाव माइक्र'फननि एबा वायरलेस गैयै माने थार गैयै फनजों जेरैबायदि कानेक्सन खालामनानै गोदोआव रायलायबोदोंमोन दासिमबो बेबायदि सुबिदायानो बेयाव हाबफागोन। बेनि थाखाय नायनांगौ गोनांथिया जादों बबे फनफोरा बेसिकेलि सापर्ट खालामगोन बेखौ नोंथांमोना नायनांगोन। एप्पल, जिय'मि, सामसुं, वानप्लास, भिभ', टेक्न', स्पाइस, इन्टेल, इनफिनिक्स, जिय'नि, मुभिस्टार, कुलपेड, माइक्र'मेक्स, आसुस, य'ल' आरो पेनासनिक बेफोरो फनफोरा एयारटेल वाइफाइनि खाबुखौ मोननो हानाय जागोन। नोंथांमोननि थाखाय लिंक दङ एभेलेबल, नोंथांमोना नायबानो जाबाय। थार्डआव दङ बड'लेण्डनि थाखाय आसाम नाङैनो आर'ज गाबदों। बेयो जाहैबाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय, बड'लेण्ड दाफुंनायखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय बड'लेण्डनि थागिबिफोरजों लोगोसे गासै आसाम नाङैनो बर'फोरा आर'ज गाबदों। जायहा जेरै गावबा गावनि धोरोम बादियै। बेयो थाखाय जोंनि जोबोद गाहाम आरो जोबोद गोग्गाथाव हाबा आरो जोबोद मोजां हाबाफारि, जायखौ हारिया गोजों इयुन गायसननायजों लोगोसे इयुन जोलैखौबो फोरोंलांनायनि खाबुखौ बे हाबाफारिजों मोननो हानाय जायो। बेनिफ्राय नोंथांमोननि दङ 4आव बयनिख्रुइबो साबसिन साख्रिनि रादाब मोनग्रा एप्लिकेसन नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लानाय जादों। एप्लिकेसन प्लास बेयो मोनसे एप्लिकेसनल' नङा, वेबसाइटबो। दा वेबसाइटनि सोमोन्दै आंनि चेनेलाव सिगाङावनो हगारखांखाबाय आरो खेबसे नोंथांमोननि थाखाय रिभिउ खालामना होनाय जादों। बे जाहैबाय allasamcareer.com। नोंथांमोननि थाखाय बेखौ जोबोद खाबु मोनगोन नोंथांमोनहा बेखौ, ओंखायनो नोंथांमोननि थाखाय लाबोना होफैनाय जादों। बाहाय बिथांमोनहा मोनफ्रोमबो जेखि भारताव जेखि रिक्रुटमेन्ट हगारा मानो बेखौ डे टु डे, टाइम टु टाइम आपल'ड खालामना होयो। नोंथांमोनहा बेखौ डिटेल्स नायना लानो हानाय जागोन आरो फारसेथिंजाय एप्लाइ खालामनांगौबा अनलाइनबा बिनिफ्रायनो अनलाइन खालामनानै होनो हानाय जाहैगोन। बेयो जोबोद मोजां मोनसे वेबसाइट। आरो बिथांमोननो
जोबोद सिम्पलैनो खालामनानै होदों olasamcareer.com नोंथांमोना बेखौ नायबानो नुगोन। बेनिफ्राय एभेलेबल लिंक नोंथांमोननि थाखाय आं डिसक्रिपसनाव होना होदों, नोंथांमोना बेखौ नायना लाब्लानो जाबाय, नुनो मोननाय जागोन। बाहाय दङ नाम्बार 5आव बर' सावथुन मुलुगनि गोजोनथाव खौरां, बर' फिल्म इन्डास्ट्रिया थांनानै थादों। नोंथांमोननि थाखाय मानो बुंनाय जादों नुनो मोनगोन। देग्लायनि बयजोंबो अनसायजानाय जोलै सावथुननि फावखुंग्रि फेन्सि ब्रह्मआ आसामनि मुंदांखा बान्था शैलाधर बामोन, बियो नामा स्पेलिंआ नैजा मुस्थु जादों, शैलाधर बरुवा फिल्म एवार्डखौ मोननो हानाय जादों। बे बान्थानि थाखाय बिथांखौ सायख'नाया जोबोद गोजोनथाव खौरां। बर' हारिनि लोगोसे बर' सावथुन मुलुगजों लोगोसे बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव जादों। बेनिखायनो नेचार पाब्लिकेसननि जानानै बिथां ब्रह्मनिसिम साबायखर बावनाय जाहरबाय। बिथांनि बान्थानि मुंखौ खेबसे नोंथांमोना बाहाय नायना लाबोनो नुनो मोनगोन स्क्रिनाव। दहायनिया बैयाव मिस्टेक जादों जिहेतु लिरनाया, सरि बिनि थाखाय। शैलाधर बरुवा फिल्म एवार्ड बेखौ बिथां फेन्सि ब्रह्म बिथाङा मोननो हादों, नोंथांमोना सावगारियाव नुगासिनो दङ। दा बेखिनि गासै मोनबा रादाबा दिनैनिया बेखिनियानोमोन। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम, नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो, नोंथांनि लोगोनियाव हायोबा शेयार खालामनानै हो। एसेनोसै, गोजोन्थों।